खोनानो मोनदों जे बिथांमोना मेल मिटिं खुङोब्ला रायजोफोरनाव गामि थांनानै माइरं सेरसे फैसा 100 नंगौना नङा रायजोफोर? माइरं सेरसे फैसा 100 मानो थाङो? काउन्सिल मोनखानानै सरकाराव थाखानानै बिथांमोना मानो रायजो राजाफोरखौ हेरेसमेन्ट होबाय थायो? मा जुक्ति दङ? मानो हेरेसमेन्ट? जों दुखिया मानसिफोरखौ जों सांग्रां खालामनो थाखाय जों काउन्सिल बिदों, काउन्सिल मोनदों। मोननायनि उनावबो मानो रायजो राजाफोरनाव 100 टाका आरो 1 केजि माइरं मानो बियो? जाहोनो हायाबा लोंहोनो हायाबा लिंनो नाङा। दिनै जों सोरबा रायजो राजाफोरनाव कालेक्सन खालामदों नामा? थाइसेबो खालामाखै नोङो। रावनोबो बियाखै। मानो हेरेसमेन्ट? थांनाय 2020 मायथाइनि 27 माने 27 जानुवारियाव बर'फोरनि गेजेराव मोनसे सेन्ट्रेलजों मोनसे चुक्ति जादोंमोन, बड' पिस एकर्ड। दा बै एकर्डआव बिटिसिनि थाखाय बिटिआर काउन्सिला नाम सोलायदोंमोन आरो बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बिकेडब्लिउसि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननो हादोंमोन। दा बे मोननै काउन्सिलनि फारागा मा? नोंथांमोना हयथ' मिथिया। बिटिआरनि थाखाय बिटिआर बासिनि रायजो राजाफ्रा दैदेनगिरिफ्रा गोबां थाखा फैसा लामा दथा स्कुल बिल्डिं माखासे सुक्ति लिरनानै लाबोबाय। बेवहाय मा लिरदों जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बिकेडब्लिउसिनि थाखाय जोंहा इउपिपिअनि दैदेनगिरि बै समनि मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा सिगनेटरि। बिथाङा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बे एकर्डआव मा लिरनानै लाबोदों? नोंथांमोननो मालाबा बुंफेरदों नामा माबाफोर मिटिंआव जे एकर्डआव आमी धुनिया बस्तु लिखि आनिछु? কৈছিল নেকি কেতিয়াবা? নাই কোৱা, ক'বও নোৱাৰে, बुंनोबो हाया बिथांमोना। बे बड' पिस एकर्डआव बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मा लिरनानै लाबोदों? बिथां मिहिनीश्वर बसुमतारी दैदेननायाव नोंथांमोना मालाबा सोंदोंना रायजोफोरा? सोङाखै। मालाय बिटिसिनि रायजो राजाफोरा बोसोराव 1000 कोटि मोनो। बेसेबां? 1000 करोड़। बिकेडब्लिउसिआव बेसेबां फैसा मोनो नोंथांमोना मिथिगोना मिथिया? मात्र 13 कोटि 50 लाख। मिहिनीश्वर बिथाङा गावनो आन्दोलनकारी, बिथाङा सासे बिएलटिनि दैदेनगिरिमोन। बिथाङा बे 13 कोटि 50 लाख थाखाजों मानो थगायजाबाय थाखो? सोर जोंखौ लिररिपर्ट होखो? बिथाङा सासे बर'नि दैदेनगिरि जानानै बिटिसिनि बायजोनि हालोदफोरखौ मोनथिखानानै मानो 13 कोटि 50 लाखजोंल' थगायजाबाय थाखो? मा जुक्तियाव? जोंनि थांखिया हाजार मानसि थैनायनि थांखिया 13 कोटि 50 लाखजोंल' थगायजानाय थांखिमोन नामा? नङामोन। दिनै बिकेडब्लिउसिनि दैदेनगिरि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बिजेपि सरकारजों थगायजागासिनो दङ। बिथाङा उदिस मोनाखै। बिथाङा चिफ जानानै बावजोबलांबाय। जोंनि सिमाङा मामोन? जोंनि मावनांगौआ मामोन? जेबो गैला। बिग जिर'। जोंना जिर' जाजोबनानै दङ। बिथांमोना गिदिर रायजो राजाफोरखौ धमकि धामका होनानै मेल मिटिं खुंनो हागौ, नाथाय काउन्सिला मा दङ? दाखालि बे मिटिंआव सिमेन्ट सापरिनि मिटिंआव मिहिनीश्वर बिथाङा बिकेडब्लिउसिनि सोमोन्दै मा फोरमायगौ? बै थाखानाय अफिसखौ हाग्रामा महिलारि बिथाङा पार्मानेन्टलि होनाय खोथाखौनो बिराद दुगा लागासिनो दङ। नाथाय जेला बिकेडब्लिउसि दानानै होदोंमोन, डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन नोंथांमोननो जोङो अनलि 6 मासनि थाखाय बे काउन्सिलखौ दानानै होदों। बे 6 मासनि गेजेराव नोंथांमोना मोनब्रैसो खामानि जोंनो मावनानै होफै थाबनो। मा? नोंथांमोननि बिटिसिनि बायजोआव बेसेबां बर' मानसिफोर दङ नोंथांमोना जोंनो थाबैनो खबर
गामि दङ थाबैनो जोंनो भिलेजफोरनि लिस्टखौ होफै आरो बेसेबां समस्ति नांगौ नोंथांमोना जोंनो दानानै होफै आरो थाबैनो हेड अफिसखौ लुफुंनानै लानांगौ बेनि थाखाय 6 मास समय होबाय आरो बे 6 मासाव नोंथांमोननो 13 कोटी 50 लाख थाखाखौ होनाय जाबाय 6 मासनि गेजेराव बिथांमोना हेड अफिस बानायनांगौमोन भिलेज नटिफिकेशन खालामनांगौमोन बिटिसिनि बायजोआव बेसेबां बर'फोर दङ बेखौ हिसाब होनांगौमोन बेसेबां जोंनो कन्स्टिटिउसन नांगौ बेखौबो हिसाब होनांगौमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा बिथांमोना बे 13 कोटी 50 लाख थाखाखौ जेबो खामानि मावालाबासिनो आरबां जाबां बिजिबिनि मिटिं एजिबिनि मिटिं बहाबा आलासि जाबथिंनानै 13 कोटी 50 लाख टाकाखौ समायाव फोजोबबाय बिनि उनाव आरो एक्सटेनसन खालामलायबाय স্যার আমি পারা নাই বিটিসি বাহিৰত কিমান বড় গাঁও আছে আমি নাজানো পাৰা নাই চেষ্টা কৰি আছো आसाम सरकारा सोंबाय थादो बोरो नोंसिनि गामिनि लिस्टआ बोरो नोंसिनि कन्स्टिट्युएन्सिया बोरो नोंसोरा बेसेबां बर' मानसिफोर दङ थाबैनो जोंनो लिस्टखौ होफै गैया 6 मास थांबाय आरो 6 मास थांबाय 2 बोसोर थांबाय 3 बोसोर थांबाय 4 बोसोर थांबाय 5 बोसोर थांबाय दिनैसिम भिलेज नटिफिकेशन गैया दिनैसिम कन्स्टिट्युएन्सि गैया दिनैसिम बिटिसिनि बायजोआव बेसेबां बर' मानसिफोर दङ गैया दाखालिसिम जोंनि बिकेडब्लिउसिनि अफिसा भारायाव दङमोन बबेनि भारायाव बिटिसिनि बर'लेण्ड गेस्ट हाउस सार्भे बेलतला सार्भेआव थानाय गेस्ट हाउसआव भारायाव दङमोन अन्नानै दाखालि हाग्रामा महिलारिया गाबबायबायनायाव जों बुंबायबायनायखाय पार्मानेन्टलि बिथाङा डनेशन महरै बिकेडब्लिउसिनो हगारना होबाय अब्ला बिथांमोना बिकेडब्लिउसिनि दैदेनगिरिफोरा 10 कोटीसो बाहायनानै गावनि अफिसखौ गावनि हायाव लुनो हायामोन नामा बेनि दायनिगिरिया सोर बेनि दायनिगिरिया बिकेडब्लिउसिनि दैदेनगिरि आरो दानि सरकारजों थाफानाय इउपिअ इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशन जायनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोना मा बुंनो सानदों मिनिस्टार बिथाङा जेबो लिरनांलाबाखै आं बुंखाबाय जिर' बिग जिर' जेबो फान्ड पलिसि गैया जेबो माने गैया जेबो गैया बिकेडब्लिउसिनि थाखाय बेखायनो नोंथांमोननि सेराव मालाबाफोर इउपिअ आरो बिकेडब्लिउसिनि दैदेनगिरिफोर फैयोबा मोनब्रैल' सोंनांगौ सोंथि भिलेज नटिफिकेशना मानो दाबो जायाखै बिटिसिनि बायजोआव बेसेबां बर'फोर दङ मानो कमप्लिट जायाखै आरो नोंथांमोनखौ बे मेलनि गेजेरजों मोनसे खोथा खावलायनो सानदों आं खोनानो मोनदों जे बिथांमोना मेल मिटिं खुङोब्ला रायजोफोरनाव गामि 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 थांनानै माइरं सेरसे फैसा 100 नंगौना नङा रायजोफोर माइरं सेरसे फैसा 100 मानो थाङो काउन्सिल मोनखानानै सरकाराव थाखानानै बिथांमोना मानो रायजो राजाफोरखौ हेरेसमेन्ट होबाय थायो मा जुक्ति दङ मानो हेरेसमेन्ट जों दुखिया मानसिफोरखौ जों सांग्रां खालामनो थाखाय जों काउन्सिल बिनो काउन्सिल मोनदों मोननायनि उनावबो मानो रायजो राजाफोरनाव 100 थाखा आरो 1 केजि माइरं मानो बियो जाहोनो हायाबा लोंहोनो हायाबा लिंनो नाङा दिनै जों सोरबा रायजो राजाफोरनाव कालेक्सन खालामदों नामा थाइसेबो खालामाखै जोङो रावनोबो फैयाखै मानो हेरेसमेन्ट काउन्सिल मोनखाबाय थाखा फैसा मोनखाबाय फोरमायनांगौ बिकेडब्लिउसिआव मा जानानै दङ मा जागासिनो उनाव लांनायल' बाहायनानै मानसिफोरखौ रिलिफ खालामलांबाय बाथौ दाखालि मोनसे रिलिफ खालामदों बिथांमोना मानो माबा लायनो बड' रिसिमेन्ट नांगौलाय मिटिंनि नामाव थाखा कालेक्सन जायोबा होनाङा दा हो मानो होनांगौ जोंनो होनोसो नांगौ दाखालि जोङो आफाद दाबा मोनसे खोथा खोनादों बे ओनसोलावनो 75 टा गामियाव खुन्दुं रानदोंनो